खुलुमबाय गिबि गिबियावनो ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। दिनै मोनसे गोनांथार गेदेर मोनसे हाबाफारि लानानै दिनै स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजानि अधिनायक आफा रमेश चन्द्र ब्रह्मजों दान्दिसे सावरायनो थाखाय जोङो साखाफारा जादों। देग्लाय 716थि मागि पुर्णिमा खोब मेहेर गोनाङै हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। दा बे 716थि मागि पुर्णिमानि सायाव स्वरूप स्थिति प्रसार संसदनि सा सानजानि अधिनायक आफा रमेश चन्द्र ब्रह्मनिसिम ब्रह्म गियान चेनेलनि जानानै गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ होग्रोबाय। दा मोनसे गोजोनथाव बाथ्रा देग्लाय 716थि मागि पुर्णिमाखौ नोंथांमोना जोबोद गाजा गोमजायै मेहेर गोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनो लादों। मोनसे खोथा मोनसे सोंलुआ बेनो बे मागि पुर्णिमाखौ बेबायदि मेहेर गोनां हाबाफारिनि गेजेरजों बा धोरोमनि शास्त्र बिसारनि गेजेरजों मोनसे मेहेर गोनां हाबाफारि खुंफुंनाय जायो मोनफ्रोमबो बोसोराव। दा बेनि सायाव एसे बेखेवथिनानै होगोन नामा नों आफा? खुलुमबाय। जे बोसोरफ्रोमबो मागि पुर्णिमा तिथियाव जोङो गाजा गोमजायै खालामनाय जायो। बे फालिनाया ओरैबायदि जे बेवहाय जोङो परमहंस शिबनारायण स्वामीनि जा 6खान शास्त्र बिजाब दङ बे शास्त्र बिजाबनि जा बोसोनफोर बेफोरखौ सावरायनानै बिनि गियानखौ भक्तफोरनो धोरोम सिबियारिफोरनो खिन्थानो थाखाय बा फोरोंनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। आरो बे मागि पुर्णिमाया जोबोद तात्पर्यपूर्ण मोनसे तिथि। बे तिथियाव परमहंस शिबनारायण स्वामी जाय ब्रह्म धर्मनि फोसावगिरि बिथाङा बे तिथिखालिनो रुंसारि जालांदोंमोन। बे बुहुमनिफ्राय जायखारलांदोंमोन मागि पुर्णिमा तिथियाव। आरो बे अक्ट'आ 1830 शकाब्दनि 22 माग दानाव माग दानखालि बेलासि समाव रुंसारि जालांदोंमोन। दा बे गुरुखौ गोसोखांथि महरै बा गोसोखांनाय सान महरै जोङो बे सानखालिनो बिथां अर्थात बे परमहंस बाबाया फोसावलांनाय जा बोसोनफोर शास्त्र बिजाबफोर बेखौ सावरायलायनानै फरायथिलायनानै बिनि गियानखौ जोङो सोलोंनाय जायो। बे तिथिनि माहात्म्य एबा बे तिथिखौ फालिनायनि थांखिया बेनो आरो। दा बेवहायनो लोगोसेयैनो जोङो जोंनि स्वरूप स्थिति प्रसार संसदनि जा बोसोरसेला जथुम्मा बेखौबो लाफादेरनाय जायो। बोसोरे खुंफानाय जायो। बेजोंनो जोङो बेवहाय भक्त मेल जथुमनानै जोंनि संसदनि दावगानायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। आरो बराबर जोङो शास्त्रखौबो सोलोंलायनाय फोरोंलायनाय बा फोसावलायनाय सावरायलायनाय बेबायदि खामानिखौ लाबाय थादों आरो। मोनसे खोथा परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु गांद' बिजाबफोराव जोङो नायोब्लानो बिथाङा बिजिरनायनि गेजेरजोंसो बांसिन शास्त्रनि खोथाफोरखौ गनायनानै लानो बुंदों। बिथाङा मोनसे थि बेबायदि गोरा नियम दानानै होलाङाखै, जों बेखौ नोजोर होनो हायो। दा बे बिथिङाव आं सोंनो लुबैदों ख्रिस्टियान जानानैबो जोङो यज्ञनि हाबाखौ मावनो होदों, मुसलमान जानानैब्लाबो यज्ञ कर्मखौ मावनो होदों। दा जायखि जेखि धोरोम खान्थिजों इसोर सिबिया मानो परमहंस शिबनारायण स्वामी आफाया यज्ञ खान्थिखौ बयखौबो सुबुं माहारिखौ मावनो होलांदों। बे बिथिङाव मा बुंनो? बेयो जोबोद बेसेन गोसा बोसोन परमहंस शिबनारायण स्वामीनि। माने बे बाबाया
खिन्थालांदों मुलुगनि हिन्दु खृष्टान मुस्लिम राजा फोरजा बादशाह जमिदार बयबो गुबै सान्थौखौ आजावनानै सैथोखौ ग्रहण खालाम होननानै बुंलांदों। गावबा गाव जा साम्प्रदायिक मत बा साम्प्रदायिक जिथु सार्थ बेखौ नागारनानै बे सैथ धर्म अर्थात जा जग्याहुति होनाय बेखौ बयबो मावनाया कर्तब्य। बे जग्यआनो जाबाय मुलुग मंगलनि थाखाय मावनाय खामानि। बेवहाय जेबो धोरोम बासिनाय गैया। खृष्टान जा हिन्दु जा मुस्लिम जा जिखि धोरोमारियानो जा बा जिखि रावारियानो जा माने हौवा हिन्जाव बयबो मुलुगनि गाहामनि थाखायसो जग्य होनांगौ। मानोना जग्यनि गेजेरजों बारखौ सोदांनाय जायो आरो बे गोग्गो बारखौ बयबो ग्रहण खालामनो मोनोबासो देहा मोदोम गोसो गोग्गो जानानै जोङो गोजोननि बाथ्रा साननो हायो। हिंसा हिंसि नांलाय खमलाय बे गैया जायो। दिनै परमात्मा जायखौ जोङो इसोर होनदों ज्योति स्वरूप, बे ज्योति स्वरूपा बे मुलुगनि गासैबो जिबि जिरादखौ सोरजिदों। बेवहाय हिन्दुखौनो बुं, खृष्टानखौनो बुं, मुस्लिमखौनो बुं, गासैबो हारिनि सुबुंखौ बे सासे सोरजिगिरि जायखौ ज्योति स्वरूप परमात्मा होनदों बिनिफ्रायनो गासैबो उजिदों आरो बे ज्योति स्वरूपानो सोरजिजोबदों। जों गासिबो ज्योति स्वरूपनिनो फिसा। बे फिसा महरै जों बे ज्योति स्वरूपखौ उपासना खालामनाय बा खुलुमनाया जों बयनिबो दायित्व। आरो बे ज्योति स्वरूपखौ उपासना खालामनायनि लामाया बेदाव दिन्थिलांनाय बादिबा जग्याहुतियानो गाहाय। आरो जग्याहुति होनानै मुलुगनि जिबिखौ खांनाय बेनो जाबाय बे धोरोमनि खान्थि बा बोसोन। आरो बेजों लोगोसे ओमकार जप अर्थात बे परब्रह्म ज्योति स्वरूपनि नाम बा भगबाननि नामानो ओम। बे ओम नामखौ माने जप खालामबाय थानांगौ होननानै परमहंसआ थिनदों। ओमकार जप प्राणायाम होनदों बेखौनो। आरो बेजों लोगोसेनो बे ज्योतिखौ जों ध्यान धारणा खालामनानै आध्यात्मिक उन्नति जोंनि गोसोखौ गोथार गोग्गो खालामनानै जोंनाव फाब गैयै जोङो जिउ खांनानै जाहाथे आलो गोजोनै बे संसारखौ बारग'लांनानै जोङो थैनायनि उनावबो जाहाथे परमात्माजों गोरोबहैनो हायो। बिनिनो उत्तम लामायानो जाबाय बे परमहंस शिबनारायण स्वामीया फोरोंलांनाय जग्याहुति आरो ओंकार जप प्राणायाम आरो ज्योति ध्यान आरो आबुं महरै जाय दं बेखौ फोथायसोमनाय बेनो जाबाय परमहंसनि थिननाय। आरो बेयो गासैबो हिन्दु खृष्टान मुस्लिम माने मुलुगनि मानसि माहारिनि मंगलनि थाखाय मावनो थिनलांनाय बोसोन। जग्य खान्थि जितु परमहंस शिबनारायण स्वामी आफानि होलांनाय बे जग्यनि खान्थिया मुलुगनि सुबुंफोरनि थाखाय मानो मावनो गोनां, मा बेखौ मावनायनि दारै मा मोजां जायो बेखौ एसे फोरमाय। जग्यआ जाबाय मुलुग सोदांनायनि मोनसे गिदिर हाबाफारि। बेवहाय जग्यआव मोदोमनाय मिलौनाय गोथाव मुवा होनो थिननाय जादों परमहंस शिबनारायण स्वामीया। बेवहाय बे मोदोमनाय मिलौनाय मुवा होनो थिननायनि गुबै जाहोनानो जादों अराव होनाय लोगो लोगो बिनि जा मोदोमनाय बियो बे बारहावाजों मिक्स जानानै गोजान गोजान गोसारहैयो। आरो बे मोदोमनायखौ खाथि खाला थानाय गासिबो एम्फौ एनला जिब जिराद बिफां लाइफां गासिबो ग्रहण खालामजोबो बा मोनजोबो आरो बेजों बे बारहावाया सोदाङो। ओमफ्राय बे जा जोङो मुवा प्रसाद होयो बेयाव फिथाइ सामथाइ माने मेवा जातिय काजु बादाम किसमादाम काठबादाम अख्रौट गिहि बेफोरनि जा सेन्ट बा रस बियो उखुन्दै महरै गोजौआव थाङो। थांनानै बियो जोमै जाहैयो आरो बे जोमैया उनाव माने बोथोर सफैबानो अखा महरै हायाव गोग्लैयो। आरो बे अखाया गोग्गो गोथार जानायलाय बे अखा नांनाय जा
बिफां लाइफां फिथाइ सामथाइ बेफोर गोग्गो जायो आरो बेखौ जिबि जिराद एबा सुबुङा मोनजायोबा जानो मोनोबा माने गोग्गो देहा खांनो हायो आरो दा बेनिखायनो बे जग्यआ जोबोद गोनां माने बेवहाय सोरबा सासे सुबुङा जग्य होयोब्ला बे बिनावल' सिमाबद्ध थाया बे हिन्दुब्ला हिन्दुनावल' सिमाबद्ध थाया जत जि मुलुगाव खाथि खाला गामि गफा गफि गासिबो गोसारनानै थानाय हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम बयनिबो न'खराव बा मोदोमाव बा देहायाव बा गन्थं गुदुंजों बेयाव हाबनानै देहाखौ गोग्गो बा गोसोखौ गोग्गो गोथार खालामनायनि बे मोनसे गुबै राहा बे उपासनानि मोनसे गाहाम माने बयनिख्रुइबो साबसिन प्रसेसटा माबा राहा मुलुगाव सानथ्र'हायै धोरोमनि खान्थिफोर दङ फोथायारिफोरबो दङ दा गुबुन गुबुन खान्थिजों धोरोम सिबिनायखौ नुबोदों आरो दङ दा बेनि गेजेराव परमहंस शिवनारायण स्वामी आफाया होनदों मानसिखौ दाखुलुम मुसुखा अन्थाइ बिफां दैमा दैसा अबतार पुरुषफोरखौबो बिथाङा परमहंस शिवनारायण स्वामी आफाया खुलुमनो माना खालामलांदों सासेल' मोनसेल' सैथो पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप जोंमा गुरुखौल' फोथायनायजों जग्याहुतिनि मायदंजों खुलुमनो थोनलांदों मुलुगनि सुबुंफोरखौ बे नैबे बुब्लियाव मागि पुर्णिमा बे दिनै गोथार सानाव मुलुगनि सुबुंफोरखौ मा खावलायगोन बेयो बे मागि पुर्णिमा फोरबो फालिनायनि लोगोसेनो मुलुगनि सुबुं माहारिखौ जोङो खावलायनो लुबैयो जे बे जग्य खान्थिनि गेजेरजों परमहंस शिवनारायण स्वामीया मुलुगाव सान्थि लाबोनो हायो होननानै बुंदों आरो बेवहाय बे परमात्मानि सोरजिनाया बे ज्योति स्वरूप पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपा माने फांसे बिफां मुलुगनि बिफां बियो बे बिफांनि रोदायानो जाहैबाय गुदियानो जाहैबाय गोजौआव अर्थात बेखौनो होनदों उर्ध्व मूलं अध साखम अर्थात बिनि रोदाया गोजौआवसो आरो दालाय दासाया गाहायावसो बुसारनानै दं बिनि ओंथिया जाबाय बेनो गोजौआव सोर दं होनबा ज्योति स्वरूप सूर्य नारायण दं आरो बेनो गासैबो बे मुलुगाव जिब जिराद सोरजिदों एम्फौ एनला बे बुहुमखौ सोरजिदों हा दै अर बार अख्रां अखाफोर बेखौ सोरजिदों बा बेखौ हमथानानै दं बे हा दै अर बार अख्रां अखाफोरा जाहैबाय बिनि दालाय दासा जेमनबा फांसे बिफाङाव माने गोबां दालाय दासा थायो बे दालाय दासायाव माने फिसा फिसा दालाय थाबावो बिलाइ थाबावो बिबार थायो फिथाइ थायो दा बे बिबार बिलाइ फिथाइयानो जाबाय नैबे जों जे बुहुमाव जिबि जिराद दङ मानसि दुमसि एम्फौ एनला बे गासिबो जाबाय बै बिफां फांसेनिनो बिलाइ फिथाइ बिबार जेन'बा बे बिफाङाव दालाया ओरैबायदि फांसे दालाया जाबाय हिन्दु फांसे दालाया जाबाय मुस्लिम फांसे दालाया जाबाय ख्रिस्टान बेबायदिनो दालाय दासा बिभिन्न जैन बौद्ध गासैबो बे फांसे दंफांनिनो दालाय दासाजोब दा बेवहाय जोङो हिन्दु ख्रिस्टान मुस्लिम बयबो बे फांसे बिफांनिनो गुबुन गुबुन दालायाव थायनानै थानाय बिलाइ फिथाइ एबा बिबार बे हिसाबै जों फांसे दंफांनिनो फिथाइ आरो अर्थात सासे इसोरनिनो जों फिसा स्वरूप बेनिखायनो जों बयबो अनलायनानै थानांगौ अर्थात जाय बिफाङाव जोङो बयबो थायनानै दङ बा हमथानानै दङ बेनो जाबाय ज्योति स्वरूप सूर्य नारायण बे ज्योति स्वरूपनि नामखौ जोङो जप खालामबाय थानांगौ आरो बिनि उपासना बा बेखौ खुलुमनाय होनांगौ आरो बेनो जाबाय परमहंसनि थिननाय आरो बेवहाय बेबायदि जुदि जोङो माबानो हायोबा मावनो हायोबा बे जाबाय सासे इसोरखौ फोथायनाय माने जाय सासे इसोरानो जों बयखौबो सोरजिदों बेनो जाबाय ज्योति स्वरूप पुर्ण परब्रह्म सान अखाफोर बेखौ बयबो मुलुगनि सुबुङा खुलुमनाय होयोब्ला बियो अननानै जोंखौ सान्थि लाखिगोन होननानै परमहंसआ बुंदों आरो मोनसे खोथाया
परमहंस शिबनारायण स्वामी आफानिनो बोसोन बायदियै जोङो बयबो सुबुं माहारिया जिउमा गुबुन नंलायै गियानजों थांनानै थानो होदों। बे बिथिङाव माबोरै मा बोसोन होदों? जे बेयो जिउ आरो जिउमा बे गुबुन नङा होननाय खोथाया बेनो जे बे जे जाय जिनिसा जाय मुवाया जोंनियाव जिउ महरै दं बे मुवायानो गोजौआव सान महरै दं, अखाफोर महरै दं आरो गेजेराव मोब्लिब महरै दं आरो गाहायाव बेनो अग्नि बा अर महरै दङ आरो बे मोनसे मुवायानो अर्थात जोंनाव जिउ एबा जिउमा बे जिउआनो आत्मा आरो बेनो परमात्मा बे मोनसेयानो जोंनि देहाखौ बा जिब जिरादनि देहाखौ बा बे बुहुमखौ हा दै अर बार अख्रां महरै बिराद ब्रह्मनि मोनसे देहा लानानै दङ आरो बे मोनस्नि मुवाजोंनो जोंनि बे बुहुमाव थानाय गासैबो जिबि जिरादखौ दाफुंदों। जेमनबा जोंनि मोदोमा जाबाय हा आरो बे हाजों जोंनि मोदोमखौ दादों हारा बेगें आरो जोंनि देहायाव दङ दै बे दैयानो बाहेराव दै नाथाय जोंनि देहायाव थै अर महरै थै महरै बियो दं। जोंनि मोदोमाव दुंनाय दं बे दुंनाया बाहेराव अर ओमफ्राय बाहेराव जाय बार बेनो जोंनि गन्थं गुदुंजों हाबलाय ओंखारलाय जिउ बे जिउ महरै बियो दं। बे जिउ गन्थं गुदुं बा खोमा गुदुं बेनो जाबाय अख्रां। अख्राङा जोंनि देहायाव लांदां महरै बाहेराव नुजादों खिन्थु जोंनि देहायाव खोमा गुदुं गन्थं गुदुं पायखाना दार पेसाब दार महरै बेयो जोंनि देहायाव थाफानानै दङ आरो जायखौ अखाफोर होनदों बे अखाफोरानो जोंनि गोसोआव बा मोदोमाव मन एबा गोसो महरै बियो जोंनि गोसोखौ ओरै मावनांगौ थोरै मावनांगौ संकल्प बिकल्प खालामनायनि मोनसे गोहो होदों आरो जोबथारनायाव बे सानानो जोंनाव जिउ महरै थानानै आत्मा महरै थानानै मेगन महरै जोंखौ नुहोनायनि गासिबो जिबि जिरादखौनो मेगनजों नायहोनो हानाय नुहोनो हानाय सक्तिखौ बियो गावनि ज्योतिजों खालामदों नुहोदों। गतिके बे हिसाबै बे मुलुगनि गासैबो हारि माहारिया बे सासे इसोरखौ सिनायनानै माने श्रद्धा भक्ति खालामनाया गोनां होननानै परमहंसआ बुंदों आरो। जोबथारनायाव दिनै नैबे सावरायनाय आयदानि गेजेरजों जोंहा रमेश चन्द्र ब्रह्म अधिनायक आफानिफ्राय जों गोबां खोथा मिथिनो मोनबाय। नैबे मागि पुर्णिमाखौ फालिनायनि जिथु तात्पर्य बा गोनांथि बेनि बागै बे आफाया जोबोद गेबेङैनो बुंथिलांबाय। परमहंस शिबनारायण स्वामी आफानि 716थि थैनाय सानजों लोगोसे जोङो बिथांनि गांद' बिजाबखौ लानानै जोङो माखासे शास्त्रनि बोसोनफोरखौ बेयाव सावरायनाय जाबाय आरो बे शास्त्रनि बोसोनजोंनो जोङो मुलुगाव बे सैत्य धर्मखौ जोङो गोसारहोनो हागोन। दा बे बाथ्राफोरखौ आफाया गुवारै दिनैनि बे आयदानि गेजेरजों बेखेवथिनानै होबाय। जोबथारनायाव आफानिसिम ब्रह्म गियान चेनेलनि जानानै फिन सिबिनाय आरो खुलुमनाय होनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।